हेलौ हेलौ लोगोफोर माथो रावबो गैथ्रा दिनैलाय उन्दुजोब्बाय नामा? होम? गस्ला गानहैदो थां आजा होम? हाय लोगोफोर फैद' आंजों लाइभआव दसे रायज्लायनोसैलाय जोंहा गासिबो बिजियाव दं नामा रावबो नायथ्राखै नामा? नुवाखैनो आं कमेन्टखौनो नुवासै माथो आंलाय थै फैबाय गोजोन ब्रह्म हाय आब' हेलौ आगै फुजा नार्जारि मा खबर मोजाङानो थिगैनो दंथ'यो नोंहालाय फुजा बोरै दङ? सोरां ब्लग हाय आब' हेलौ आगै आरजे ब्लक बय हाय आब' बोरै खबर सबर थिगानो बिराद मोजां दङ दायो बर्थमान इसोरनि अननायाव थिगैनो दंथ'यो देरहाफुंबाय मा ओंख्रि जाखो बाजै देरहाफुंबाय जोंना ओंख्रिया थास' दाउ बेदर ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय गैला नोंस्रालाय देरहाफुंबाय मा ओंख्रि जाखो सोरां ब्लगस आब'आ आंनि भिडिअ'खौ नायथारा माथो नायोथ' कमेन्टसो होनाय जाया आङो नोंनि भिडिअ'खौ नायो आं कमेन्ट हरनाय जाया आरो साबसक्राइबबो दंखायो नोंनि माबाया चेनेला आंनियाव आरजे ब्लक बय मा ओंख्रि जाखो थास' ना जोंना ओंख्रिया दिनै आर बि इउटुब चेनेल हाय आब' नों बहानि आङो उदालगुरिनि नोंलाय बहानि सानसुमा बरगयारि हेलौ आब' माबोरै दं खबरफोरालाय थिगानो दं खबराथ' मोजाङैनो दंथ'थारो दायो सोरां ब्लगस स' प्लिज कमेन्टबो खालाम आब' प्लिज अके जागोन दे आं एबार नायनानै कमेन्ट खालामगोन नोंनियाव देरहाफुंबाय बा मालायसो जोंहा थाइगिर नासो बा मालाय गावस्राबो गोथाव दा माथो थाइगिर नाजों थाइगिर नाखौ खदथ' गोथाव मोनो आङो बिक्रम बसुमतारी हाय आब' बोरै दं बिराद मोजाङैनो दंथ'यो ओंखाम जाबायना लोगोफोर आगैमोन सोर मा ओंख्रि जाखो कमेन्ट हरला बायदो रायज्लायनोसै ओंख्रिफोरखौबो खिथाहरदो एसे
बिक्रम बसुमतारी आब' नों बहानि? आङो उदालगुरिनि आगै। बिन अफिसियेल नाइस आब'। नोंथ' आंनियाव बिराद कमेन्ट हरो ने बिन अफिसियेल फंबाय। बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो आंखौ अननानै बिदिनो सापर्ट खालामलायबाय था। कमेन्ट हर भिडिअफोर नुयोबा लाइकबो खालामनांगौ। अ जोंमा बसुमतारी आप आदा अय आबै मा खालामदों आइया जोंमा आदा आङो नै दसे लाइभ फैनो होननानै फैनाय नायदों नोंसोरजों रायलायनो होननानै लोगोफोरजों। मा खबर आदा जोंमा? जोंमा एल'ग्रा आदा मा खबर? बिक्रम बसुमतारी आं माजबाटनि आब'। माजबाटनि ने नोङो? आदा जोंमा मा ओंख्रि जाखो? बिक्रम बसुमतारी आब' नों आंनि भिडिअखौ नायाना नों? नायगोन आं नायोथ'। नायख'नोनो हायाखै आं। आदा जोंमाया आंखौ आबैसो होनबाय आदा जोंमाया आंखौ मासि आबैसो होनबाय थाखो। जुबिन ब्रह्म बाजै इन अफ इन दा चाट गाइस। एन आर बड' स्टेटास आब'आ बबे जायगानि हो आब'? आं उदालगुरिनि आगै उदालगुरि खाजियामाथि होननायनि आङो। जोंमा आदा ना बेदरलै आबै मा बेदर माने जोंना नासो। नाजों थास'। गावस्रासो बेदर जादोंदां मालाय। आदा एल'ग्रा बेदर जादोंदां गावस्रा मा बेदर नोंसिना? सानेस्वर मोसाहारि ब्लग आंनि SMS हरनायखौ नुवाखै नामा फ्रेन्ड? नै दासो नायदों आङो लोगो। गान्जा फाग्ला बड' ब्लग थामान लेबेल आंनि कमेन्टखौनो नायलाया रे बिदि मोनब्रै कमेन्ट हरबायरा दासो नुसनदों गाज्रि दामोन आगै दे फरायस्लाबनो हायाखै आं नायस्लाबनो हायाखै नायबाय दा आङो गान्जा फाग्ला आगै मा खबर आं दासो नायदों दासो नुदों आं नोंनि कमेन्टखौ बिक्रम बसुमतारी आब' उदालगुरि मा गामिनि नों आं खाजियामाथिनि उदालगुरि खाजियामाथि बांगालपाराथिंजाय सोरां ब्लक खाथिनि नों माथो बैग्रिगुरि अ आं खाथिनिनो नों बैग्रिगुरिनि नामा सोरां ब्लगस जोंमा बसुमतारी आदा नालै आबै बा मालाय नासो नोंसिनाबो खांख्राइ जामिनि जोंमा बसुमतारी नों माला हाबा लागोन आबै आं हाबा जाखानायसो आंना फिसाज्लायानो बेसेबा गिदिर दङ हाबा जाबाय आङो नै फोथाया मा दंलायलायो हाबा जायाखै सानदोंबा सानसुमा बरगयारि ब्लग आब'आ जोबोर बिउटिफुलथार माथो बिउटिफुल नङा माथो नै हाराव रावसो बिउटिफुल नङा आं हाराव रावसो आरबि इउटुब चेनेल हाय आब' गुमैया बहानि गुमैया खाजियामाथिनि उदालगुरि खाजियामाथिनि गुमैया
जोंमा बसुमतारी जायगाखौ बुंना लाना नाङा खावना लायजागोन। बुरिखौनो खावना लायाहाय आदा। बुरि खानायखौ सिख्लाबासो खावना लांफैगोन दा। बिक्रम बसुमतारी आब' नोंना बिनानाव दंना गैया? आंना बिनानाव गैया फंबायफोरसो दङ गोनदा गोनदि सानै गोजों। जोंमा बसुमतारी नों गदाय दङ नामा? नों मा गदाय हौवा गदाय? थोद मा होनो नोंलाय? मा हौवा गदाय थानांगौ आंनालाय? मा सोङो आदाया? बिक्रम बसुमतारी आब' नोंखौ हाबा जानाय बायदि नुवाखै माथो? हाबा जानायसो आङो नै सिन्दुर थुदों फोथा थुदों मिथिबाय। सानेस्वर मोसाहारि ब्लग सनेस्वर आं जुलि जायाखैसो सानदोंमोन। मा सिख्ला नुथारदों नामा? बुरिसोथ' आङो। ओइ आदा जोंमानाव सों नोङो आदा जोंमा आं बुरिसो ने? नोंबा आंखौ सिनायबाय ने? एनार बड' स्टेटास आब' मोना साबेसे दं न'आव? जोंना साबा दङ साबा। जोंमा बसुमतारी नोंहा गदाय दङनो माथो? दङ 10 जनसो दङ आंना। रबि ब्रह्म बा आंनि हासबेन्डनि नामसो माथो रबि ब्रह्म स्टेटास। आब' सना मा खबर? नोंनि नामा आंनि हासबेन्डनि नामसो। आंनाबो हासबेन्डनि नामा रबि ब्रह्म। ओमफ्राय आंनि खबरा मोजाङानो दङ दायो। बिक्रम बसुमतारी सिन्दुरखौ नुवाखै गिदिर लानांगौ आब'। गोलोमनानै सिजोबनानै खारजोब्बाय आं दहाय सानाव बिराद गिदिर लादोंमोन सिन्दुरखौ। जोंमा बसुमतारी मेहेर औवारिखौ लादो। थोदस मेहेर औवारिया आंनि फंबायसो जायो बे आंनि उन्दैसो बैसोआनो। बेलाय मेहेर औवारि फंबाया देरलाबायनायसो फुंग्लाबलाबायनायसो। रबि ब्रह्म स्टेटास अ नंगौ नामा आब'? औ नोंनि नामजों एखे आंनि हासबेन्डनि नामाबो। सानसुमा बरगयारि ब्लग नोंसिनाव आलासि जाहैनांगौलै आब'। हांसो बेदरजों फै हांसो दंखायो जोंनाव। माबायाव फै अक्ट'बराव फै फुजाबो नायनो हागोन। जोंनि खाथियावनो बिराद गिदिर फुजा जायो लोखि फुजा। जोंमा बसुमतारी नंगौ नामा? औ। आदा जोंमा सिनायबाय ने नों आंखौ एबारनिफ्राय? दाख्लै लोगो मोननाया। बिक्रम बसुमतारी सोर दं आब' नोंजों लोगोआव? माने न'खरनिया नामा? आंजों लोगोआवथ' आंनि फिसाला दं जोंनि मिस्टार दं जोंहानि बिहाव बिखुनजो दं ओमफ्राय आं दं साबा। बिन अफिसियेल थगायदोंसो खोमा आब'आ हाबा जायाखै खोमा ने? हाबा जानायसो बुरिबाय होनबाय दा आङो। थेवब्लाबो सिख्ला बायदि नुयो नामा? बुब्लि बसुमतारी मा खालामदों आब'? आं जिरायनानै दं नोंसोरजों लाइभआव रायज्लायगासिनो दं। मदन बसुमतारी दिनैसो आब'नि लाइभआव। औ आं दिनैसो फैखादों ओमफ्राय दाख्लै फैदोंमोन आं नेट प्रब्लेमनि थाखायनो आङो थाब थांफिननांदों आरो। दसेल' फैनो हादों ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम आंनि लाइभ फैनाया। गानजा फाग्ला नोंनि ब्लगिंआ सुपार जादों फ्रम बेंगालरनिफ्राय मट' ब्लगिं आं। थेंक इउ। बिदिनो आंनि ब्लगिंखौ नायबाय था आरो आंखौ सापर्ट होबाय था लाइक खालाम कमेन्ट खालाम। बेबायदिनो सापर्ट खालामबाय थाबासो आंबो मोजां भिडिअ लाबोनो हागोन नालाय उनावहाय। सनेस्वर मोसाहारि ब्लग
आंबो उदालगुरि GF नांगौमोन लोगो। दे उनावहाय नागिरना होगोन आंजों मेरला सिख्लाफोर दंखायो आंनि भिडिअखौल' नायबाय था आं सिख्लाफोर मेरला मेरला लानानै खालामबाय थागोन भिडिअखौ बेयावनो सायख'नानै लानो हागोन नोङो। सानेस्वर मोसाहारि ब्लग आंबो उदालगुरि बेखौथ' आं नायखांखाबाय र'। बिक्रम बसुमतारी नाइस फेमिलि मोजाङानो जोंना फेमिलिया साबाल' बारा बुरजाबो गैखाया नालाय। सोरां ब्लग्स आब' आंथ' थांखागोन लोखि फुजायाव नों बहानि आगै? जोंमा बसुमतारी सिनायखादों मोनायाव मोजां सिनायाखैमोन मोनायावखाय मोजां सिनायाखैमोन नंगौ नामा आदा सिनायखादों ने आदा नोंसिनि माबायावहाय मालाबा थांगोन दै खानाय सिनहोगोन आं आंनि फिसाज्लाखौ नोंथ' खानाय सिनोबो नालाय मालाबा ने आदा जोंमा नोंनि सेलुनाव थांगोन दै मालाबा कलमाथिं दा नोंसिना आदा जोंमा बिक्रम बसुमतारी गुमैया बहा थायो आब' गुमैया न'आवनो थायो आंजोंनो लोगोसे थायो जेरावबो थाङा बिक्रम बसुमतारी सिख्लाफोरनि नाम्बार हरलाय आब' र' हरगोन र' मालाबा आंनि भिडिअखौल' नायबाय था होमबानो आं सिख्लाफोरनि नाम्बार साम्बार हरगोन दे नों बहानि बेखौल' खिन्थाना लादो नोङो आं सिख्लाफोर नायगिरना होनोसै नोंनो जोंमा बसुमतारी अके फै थांखागोन आं सिउरखा आंनि फिसाज्लाखौ आं खानाय सिननोनो लांगोन नोंनि माबायाव सेलुनावहाय मदन बसुमतारी आब'ना फिसाजो साबेसे दं फिसालासो सासे फिसाला दङ सासे बिक्रम बसुमतारी आं माजबादनि आब' दे थिगानो सानेस्वर मुसाहारि ब्लग आं बाक्सा सिमलानि आं दा मुम्बाइआवसो थायो लोगो आं नोंनि ब्लगखौ नायबाय थायो बिदिनो आंनि ब्लगखौ नायबाय था दे लोगो गोजोननाय थाबाय आं आंनि ब्लगखौ नायो होननायखाय बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोंमा बसुमतारी नोंनि गथ'खौ नायनो हरलाय फैद' नायनोनो आंनि फिसाज्लाखौ नै आंना फिसाज्लाया बेनो किउट हाथाय गेसाव लाजियोनो बेना नै आंना फिसाज्लाया बेनो गरमखाय लांथियासो थादों आंना फिसाज्लाया खिन्थु आं आंनि हासबेन्डखौ देखाया बिन अफिसियेल आं चिरांनि आब' आं नोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आब' नोंथ' आंनि भिडिअखौ नायबाय थाखायो आरो आंनो कमेन्टबो हरबाय थाखायो बिराद मोजां दे बिदिनो आंनाव हरबाय था आरो नायबाय था बिक्रम बसुमतारी नाइस आब' बेथाया थेंक इउ आंनि फिसाज्लाया आं बायदिखा मदन बसुमतारी अ माइ गड दिनैसो फार्स्ट टाइम नालाय आब' आं मिथियामोन माखौ मिथियामोन आगै मदन बसुमतारी माखौ मिथियाखैमोन एनआर बड' स्टेटास आब' नोंसिनाव आलासि जाहैनांगौलै मालाबा फै आं लेंहरखायोसो फैबानो जाबाय जोंहा फ्रिखा न'खरनिया जोंमा बसुमतारी मेहेर औवारिनो सासे बाजै नायना हरदो लोखि फुजायाव फैबा नायना हरगोन आदा लोखि फुजायाव फै जोंनाव हांसो जाहोहरगोन मेजेमनो मेहेर आदाजों नोंजों फैबानो जाबाय मेहेर आगैजों नोंजों मेहेर आंनि फंबायसो जागोनदां उन्दै बायदिसो मोनदों आरो आं बैसोखौ नायबा आरबि इउटुब चेनेल आं बाक्सा बागानपारानि आब' गुमैखौ खोन्थिलाय र' मालाबा खिन्थिगोन आङो दिनै गोलोमनायखाय नुजाथ'लानो जोंमा आदा लाइभआव दंबा
दाबो लाइभआव दङबा खोनासंलाय लोखि फुजायाव फैबानो जाबाय आदा मेहेरखौबो लानानै। बुब्लि बसुमतारी एन्ड ब्लग्स मा ओंख्रि जाखो आब'? थास' ना जोंना ओंख्रिया। बे जाथ'वाखै आरो दासो मोननानै जिरायथ'दों दसे। बिक्रम बसुमतारी नायगौमोन आब' गुमैखौ र' माब्लाबा देखायगोन आङो दिनै देखायथ'ला। बे भिडिअ'फ्रावनो फिसा फिसा नुनाय दङ माथो भिडिअ' नायलाय नोङो। भिडिअ' दङ ससे ससे होनाय दङ आङो। जोंमा बसुमतारी खिथिदो गुमैखौ नों सिनायखायो माथो गुमैखौलाय। दाख्लै लोगो मोननाया बिक्रम बसुमतारी मानो देखायला मानो देखायजाया फैद' नायनोनो नायजायानो लाजियो गुमैया। गरमथार ने लोगोफोर बोथोराबो आयु मासि गरम। मा मा खालामदों नोंसोरो आगैमोन? ओंखाम जाखांजोब्बाय नामा? बिक्रम बसुमतारी नायगौमोनलै र' साननैसोनि उनाव देखायगोन आङो। दायो देखायथ'वा बिराद बादोंनो नुजानो लाजियोनो बियो। मदन बसुमतारी आब' गुमैया खाथियाव गैया नामा? दङ दंनाया होमबाबो बि नुजानो बादों दायो लाजिनो ओंखारोनो नुजानो। जोंमा बसुमतारी खिथिदोलै गुमै नायनो लुगैबाय। जोंनाव फैबा नुगोन मालाबा फै। आलासि जाथावथाव। गानजा फाग्ला बड' ब्लग खालि जोंमानिल' नाम हो आं गासिखौबो नायजोबखादों माथो। आरबि इउटुब चेनेल आब' गुमैया मा मावो? जेबो मावा दंथ'यो ओरैनो जेबो मावथ'वाखै बर्थमान। आरबि इउटुब चेनेल आब' बुब्लि बसुमतारी ब्लग्स जाखो आब'? बिक्रम बसुमतारी नुजा होथारलाय गुमैखौ आं नुवाखै। नायजायानो बियो दिनै नायजाया। जोंमा बसुमतारी मा जायगा? जोंनिया खाजियामाथि ओरै गराइमाथिथिं फैनांगौ। गराइमारि बारनानै सिंगाव मोनो सिंगावनि उनावहाय खाजियामाथि। गानजा फाग्लाखौ मिनिबाय आदा जोंमाया। सोरो गैथ'वा नामा रावबो फैला नामा? बड' सिनेमेटिक शट हाय हेलौ बिरदाव मुसाहारि फैबाय। दे फैनांगौ बिदिनो। आरो रावबो फैला नामा? रावबो फैयाबा नै आं ओंखामसो जानोसै। बुब्लि बसुमतारी एन्ड ब्लग्स दाबो जायाखै आब'? जाथ'वाखै बिराद गरम ना। ओमफ्राय ओंख्रिखौ एसे गुसु जाहोग्रोदों आरो। गरम गरम जाबाथाय गोलोमजोबो जाबाबो खस्थ'सो मोनो बांद्राय गरमाव। बिन अफिसियेल आब' नोंसिनिखै बार बारदों ने बाराखै बार बारदोंना बाराखै? आब' जोंनिखै अखा बार बारदों फ्रम चिरां। आयौ जोंनिथिं अखाबो गैया बारबो गैया अयथासार सान्दुं सानावबो अयथासार गरम। बिरदाव मुसाहारि मा ओंख्रि? जोंना ओंख्रिया थास' ना थास' ना थास' ना। सनेस्वर मुसाहारि ब्लग
बेबादिनो मोजां मोजां ब्लग लाबोबाय था लोगो इयुनाव गोजौ लेभेलाव थांनो हायो नाजानायनोसै नोंसिनि सापर्टआव नोंसिनि सापर्ट मोनबाय थाबाथ' आरो साबसिननिफ्राय साबसिन लाबोनो नाजानोसै नायो दा नों आंनि ब्लगखौ ने सनेस्वर मुसाहारि ब्लग आरबि इउटुब चेनेल ओंखाम जानायखौ नायनि दे जादो आब' लुबैगोनसो नोंसोरो आं जानायखौ नायबा ओंखायनो आं जानायखौ देखायथ'ला नोंसोरनो नोंनालाय जाखांखो ना माखो आरबि इउटुब चेनेल मानास प्रडाक्सन जोंनाव बारल'लै आब' बा मालाय नोंसिनाव बारलायबावसो जोंनाव आयै बारबो गैया सान्दुंल' ब्रां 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 दुंजोबदों अखाबो गैबावा गाबोन थिग अखा हाना होबा हामगौ सनेस्वर औवारि ब्लग औ लोगो नंगौखादा आंखौ मबाइलाव मटिटि नुयोहाय नङाबा रियेलाव रानथेंथेंसो आङो भिडिअ बोरैबा खावलाय गिदिर गिदिर हा दे लोगोफोर फैला नामा रावबो फैलाबा आं थांसै दै रावबो फैथ'लाबा आं थांनाय जासिगोन ओंखामबो जानोसै रावबो जेबो सोंहरला नामा रावबो खबर लाहरबावला नामा फैबाय नै सासे बिरदाव मुसाहारिया फैबाय गैया औ क'क्राझाराव अखायानो गैया गैयालै गरमथार नै जोंनिथिंबो बिरदाव आगै आरबि इउटुब चेनेल जाबाय आब' बेदर गैया दाउराव आरो कबि बाजिसो आब' गोथावसो माथो गोथावसोथ' ओंख्रिया नोंसिना सनेस्वर मुसाहारि ब्लग गुड नाइट फ्रेन्ड गुड नाइट मा उन्दुनोसैबो नामा दानो मदन बसुमतारी आब'आ किउटथार मालाय किउट नंगौ आरो ना थेंक इउ गलाय गथाय थास' बिबार ना मासुवा जोंना गोथावथ' नै जोंमा आदाया ओंखाम जाहैथ'दोंमोन नामा दासो सफैफिनबाय नै हरदो आलासि जाहैनांगौ नोंस्रानाव औ आं लेंहरखादों माथो नोंखौलाय मेहेर फंबायखौ लानानै फै आरबि इउटुब चेनेल आब'आ आंनि भिडिअखौ नायोना नायालै नायो दा आं कमेन्टसो हरनाय जाया आरो मालाबा कमेन्ट हरबायथ' आङो नोंनाव कमेन्ट हरो सम सम गावहा भिडिअखौनो बारा सोआ साबसक्राइबथ' दंखायो आंनाव आरबि इउटुब चेनेलना बिन अफिसियेल बाय आब' गुड नाइट ओंखाम जासै आंहा दे जाना ला थिग जाना ला मथाथा जानायनि फुंनायनि बिरदाव मुसाहारि आंनाबो बारलिलै बागान मा बिलाइ आंनाबो बारलिजै बांसोमोन आं बुजियासै बेखौ मा होनखो एन ब्रह्म गावदांदां नुथारदों बाजैखौ आंना भिडिअ'आवहाय बिराद गावदांदां नुयो खिन्थु खावलाया गोजानाव थाबा एसे फिसासो नुयो खाथियाव थादोंना आङो ओंखायनो गावदांदां नुदों ना बिदि गावदांद्राय नङा आरो एनार बड' स्टेटास आब' आंनि कमेन्टखौ नायथारा नै नायदों दा माथो आङो दासो नुसनदों आङो गावहा दासो हरदोंदां उन्दुनो ओंखाराखै लोगोफोर गान्जा फाग्ला बड' ब्लग्स आब' नोंनि ब्लगिंआ बहुद मोजां फ्रम बेंगालरनिफ्राय थेंक इउ गान्जा फाग्ला थेंक इउ स' माच
बारा मिनिबाथाय हारावरावसो नुनो नागिरखायो आं ओंखायनो बारा मिनिया नोंसिनिथिं गरम नंगौना नङा फंबायमोन आगैमोन जोंनिथिं गरमानो थानो हाया नै बुब्लि बसुमतारी आब' आंनि कमेन्टखौ नायथारा आं नायगासिनो आंना बिरदाव मोसाहारि आंना नेट आंना ना दिति दि उफ मा होनखो दे आं लाइभनिफ्राय ओंखारलांसै दै लोगोफोर गावजों गाव सापर्ट होलायलायदो बयहा जाय जायहा चेनेल दङ इउटुब चेनेल गावजों गाव सापर्ट होलायलायदो साबसक्राइब खालामलायनोसै गावजों गाव सापर्ट होलायलायबासो बयबो देरगोन नालाय आरो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हागोन मदन बसुमतारी गुड नाइट आब' लाभ इउ फ्रम सनितपुर गुड नाइट आगै लाभ इउ टु सुमि रामसियारि हाय आब' मा खबर खबराथ' थिगानो मोजाङैनो दङ सुमि रामसियारि आगै जोंमा बसुमतारी आंनियाव वाट्सएपाव हरलाय नोंनि नाम्बारानो गैयाबा आंनाव आं बोरै हरगोन नाम्बार गैया आदा जोंमा बिरदाव मोसाहारि बबेनि जाखो आं उदालगुरिनि जोंमा बसुमतारी हरबाय दा माला हरनाय आं ओंखारलांसै ने लोगोफोर आङो एसे ओंखाम जानानै लानोसै ओमफ्राय मालाबा लाइभआव फैनोसैलाय गुड नाइट लोगोफोर बाय बाय ओंखामबो उखैबाय ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय मेगना थाब थाब उन्दुनो ओंखारथारो आंना आं दोनथ'नाय जासिगोन दे लाइभनिफ्राय दसे ओंखारलांसै आङो दायो गुड नाइट आब' गुड नाइट गुड नाइट जसिना ब्रह्म गुड नाइट सेम टु इउ एनार बड' स्टेटास नायाखैनो आं दहायनिफ्रायनो हरदों आब'नाव कमेन्टखौ सरि दे आं नुफ्लाङैनि थाखाय आं बोरैबा नुफ्लाङाखैमोनदां एनआर बड' स्टेटास सरि आं दासो नोंनि कमेन्टखौ नायनाय जादों दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय गुड नाइट दोनथ'नाय जासिगोन लाइभनिफ्राय ओंखारलांसै आं दायो बाय बाय गासिबो मोजाङैनो था दे बयबो नाम्बारखौ नायनो